जायगाया फरेस्ट एरिया जों बयबो मिथिगौ बहाय गोबां मूल्यबान बेसेन गोसा बेसेन गोनां जुनारफोर थायो सिखिरि एम्फौ दाउसिन दाउला फिसा गिदिर गोबां जुनार दं बहाय जुनारफोर बेहाय जों नुनो मोनो जाय जुनारखौ जों गुबुन हाग्रायाव गुबुन जायगायाव नुनो मोना गतिके बेखौ जोङो जिखुनु मूल्यआव बिसोरनि जिउखौ जों बासायनांगोन आरो बे लामाया सिल बानायनानै होनायनि जाउनाव मानसिफ्रा गोबां स्पिडआव गारि सालायनायाव बेफोर जुनादा जिहेतु गारि मटरजों सिनाखि गैया गोबां समाव सौग्रावजानानै लामायाव थैनानै गोग्लैनानै थानायखौ जों नुनो मोनो बेयो जोबोद बिखा खामथावथाव राव बेखौ जोङो जाहोनो नाङा बे बेलायाव जों साफ्रोमबो गोख्रोङै आरो खोब स्पष्ट भाबै बयबो जाय जेरै हागौ एरै माने ज' जों मावफानांगोन बेखौ एनजिअनि लोगोसेयैनो जा फरेस्ट डिपार्टमेन्टआनो जा ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टआनो जा पुलिसआनो जा जिखुनु जाय मोजां मावो बेजोंनो रायजोफ्राबो मावफा होननानै आं खावलायनो लुबैदों बेजों लोगोसे गारि सालायनाया ओरैबादि दा बे जायगाया माने हाग्राबारि नालाय लामायाथ' सिल बानायबाय न'खर गैया साइडफ्राव मानसि गैया साननानै एकदम माने साफ्रेनानै बिराद फेख्रायलांनाय जों नुनो मोनो ओमफ्राय जोंहा एसे लोंनानै लानोसै पिकनिक स्पटआव लोंनायनि उनावथ' आरो मिथिखायो गियारा दावखोयो दा बिनि जाउनाव लामा स्लिम मोनदों होननानै मानसि गैया साननानै गोबां स्पिडआव सालायनानै जुदि बे लामायाव बहायबा जाब्रबथाय जानानै गोलैनानै थायोब्ला मानो होनबा बबेबा मोनसे समनिफ्राय बे लामायाव मानसि गैया जायो अब्ला बेखौ थिखांनोबो मानसि थानाय नङा हरसे बियो बहायनो माने मेडिकेलावबो लांजानो मोननाय नङा खेंखाय बे जायगायाव बे थैनोबो गोनां जानो हागौ बेनिखायनो खोब स्पष्ट भाबै आं खावलायनो नागिरदों खमसे खम नैबे दिग्लि फरेस्ट गेटनिफ्राय सरलपारा पिकनिक स्पट बे एरियायाव गारिखौ एकदम माने गोबां स्पिडआव दा सालायथार आरो बिनि थाखाय जोङो जिल्ला खुंगिरिनि हेफाजाबाव जिल्ला हान्थामेलारि बिफान पुलिस बिफान जहै जोङो बहाय माने जाहाथे 1 घन्टायाव 20 किल'मिटारनि बारा सालायनो हाया बिनि थाखाय जोङो आखायाव लादों जोङो बावैनो बिनि जिथु SOP बेखौ जों वर्कआउट इतिमধ্যे खालामखाबाय बेखौ जों खामानियाव बाहायगोन जायगा केमेरा लागायनानै होनाय जागोन आरो बहाय जुदि अभार स्पिड मोनोब्ला जों बेखौ लोगो फरेस्ट गेटआव हमनानै फाइन दानगोन फाइन दाननायखौ साननायनि सिगां गावनि रैखाथिखौ साननांगौ होननानैसो आं बुंनो नागिरो गतिके फाइन दाननाया गिदिर खोथा नङा आजिखालि फाइन होनो रावबो गिला फाइन दानबा मा दाननोब्ला लोंनायनि उनावथ' बेखौसो सानोना जोंना मा दाननोब्ला 2000 दानगोन 10,000 दानगोन होगोनलै जेबो नङा बेबादि भाबाव थाङो रंजानांगौ होननानै सालायग्राया सिगांथि सालायबाय खिथुराव थानाय आखाइ थाइनैखौ गोजौसिम सिबलाना लागायलांबाय बेफोरखौ नुबा ओरैबादि गिनो मोनो ओरैबादि गिनो लुबैयो ओरैबादि गिखांनाय फैयो जे बे मा जाहैगोन एसे सिगाङाव थांनानै एखमबा ओरैबादि नुयो जे बिसोरो बिराद सिबलानानै थांबाय दसे उनाव खोनाबाय एसे सिगाङाव थांनानै न'आव सौग्रावनानै सानैबो दुब्ला थैनानै दं बिदियाव जागासिनो दं दा बेफोरबादि माबाया दुर्घटनाया जाहाथे दाजाथों बेखौ जों हमथानो साननानै नैबेबादि हाबाफारियाव जोङो बयजोंबो माने बाहागो लाफैफायो जोंना थांखिया मोनसेल' माने जाब्रबथाय दाजाथों बे लामाया बदनाम दाजाथों अल आसाम जिहेतु बे पिकनिक स्पट जाखाबाय दा बे पिकनिक स्पटनि इनचार्ज बिथाङा जोंनि गेजेराव दङ बिथांखौ आं खावलायगोन जे बहाय मानसिफ्रा पिकनिक जानो फैनाय समावहाय गारि सालायग्राया जे जुमाय मोनलोंनाय नङा बे खोथाखौ बिथांमोना बै गेटआव जेब्ला गेट पास होगोन ना बे समावनो मिथिहोनाय मोनसे बेबस्था खालामनांगौ बहाय गेट पास होनायनि नामावनो जा বিভিন্ন
सर्सनिफ्रायनो जा गरसे गरनै खामायनाय जायो बिनिफ्रायनो बिथांमोनहा अननानै जुदि बेहाय मोनसे माइक सिस्टेम लागायोब्ला बेयावथ' बारा थाखा थाङा जे फैनाय समावहाय बुंबायबो थानाङा बेबादि माइकजों बुंबाय थायोब्ला गारामा बोरैबा जालांगोन एखमबा बुंनो बागोन एखमबा मानसि थानाय नङा बुंनो गोरों मानसि थाफ्लायबायबो थाया जानो हागौ गतिके एसे माबानानै रेकर्ड खालामनानै आजिखालि बेफोरबायदि अनेक सुबिदा दंसै गोरों गोरों बुंनो गोरों मानसि दङ जोंनि बिटिसिआव कत' एंकर खालामग्राफोर दं हिनजाव होन हौवा होन मोजां सुइट लेंगुवेजाव बे एवारनेस मेसेजखौ दामबाय थानाय मोनसे बिथांमोना जाहाथे माबा खालामो बेखौ आं खावलायगोन बेजों लोगोसे जिहेतु बेवहाय अनेक मेम्बारफोर दं बे मेम्बारफोरा गेजेर गेजेर बेरायथों बाहायना सोर सालायबोदों जों बेखौ नुखायोना गतिके बे सालायनाय मानसिया बेवहाय जुमाय लोंदों नामा लोंदोंबा बेखौ बाहायनो होन जे भाई नों दालों लोंबाथाय नोंखौ जों गेटआव हमगोन आरो जोङो ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टजों सोमोन्दो दं पुलिसजों सोमोन्दो दं माने जिल्ला प्रशासननि पारमिसनावसो जिहेतु खालामनाय जादों गतिके जोंहा फुरा मोनसे डिसिप्लिन दं मोनसे सिस्टेम दं गतिके जोङो बेखौ अथ'रिटिनो खिथाहरगोन आरो नोंखौ लामायाव हमहैगोन बिदि होननानै मोनसे बिसोरखौ सांग्रांथि हो बेखौ आं खावलायगोन